फिन हाबा जाखानाय आइजोआ गुबुन सेंग्राजों खारनाय। थारैनो बर' समाजाव मा जामारखो? जाय समाव बिमा बिफाया गावनि गथ'खौ मोजां लामाथिं दिन्थिलांनांगौ बे समावनो गावनि गथ'खौ नागारनानै गुबुन सेंग्राजों खारखोमालांदों। गसाइगाव महकुमानि सिङाव थानाय जानालिगाव गामिनि थागिबि खान्थालु नार्जारिया गावनि बिसि बिहुला नार्जारि आरो 9 बोसोर बैसोनि फिसाज्लाखौ लानानै बोसोरनै सिगां गुजरातआव खामानि मावनो थांदोंमोन। फोरमायनाय बादिब्ला राजस्थानाव थांनाय 19 मे अक्ट'आव न'आव फैफिननो होननानै लाहार फाहार खालामदोंमोन नखरा। नाथाय 27 अक्ट'आवनो सिबायनो होननानै ओंखारलांदोंमोन खान्थालु नार्जारिनि बिसि बिहुला नार्जारिया। बै सानखालिनो गावसोरनि थाग्रा खथासिम फैफिनालासे कार्बि आलंनि खिरेन मुंनि सेंग्राजों गावनि गथ' आरो फिसायखौ गारनानै खारखोमायो बिहुला नार्जारिया। गावनि उन्दै फिसाज्लाखौ गोसोखांनानै जेन' बिहुला नार्जारिया गावनि न' फारसे फैफिनो बिनि थाखाय खौरां बिजोंनि गेजेरजों खावलायदों फिसाय खान्थालु नार्जारि आरो नखरनि गागिया। आरो सोरबाफोर नुयोब्ला गाहायाव होनाय 9054488742 जानबुं नम्बराव खोन्थाहरनो थाखाय खावलायदों। जानाया जाथाया जोबोद जादों। जों थांनाया बोसोरनै जाखाबाय आरो गुजरातआव खामानि मावनानै जों बोराय बुरि आरो न'आव फैनायनिबो खोथा। जों फैगोन 19 थारिखआव आंनि हिन्जाव गोमानाया जाहैबाय 17 थारिख बेलासिनि 6टा टाइमावहाय आंखौ थगायनाय बायदि बियो बे हौवाजों खारखोमा लांदों आरो दासिमबो खबर मोनाखै आं। सोर हौवा? नेपालि। बे नेपालिनि हौवानि नामा जाहैबाय किरान होनो। नों मिथिखादों आरो थांनायखौ? आं नुवाखै, आंखौ थगायनाय बायदि खारखोमा लांदों बियो। आं एथ' फन बुदों बेनाव, बेयाबो 6-7 बार आंनिखौ रिसिभ खालायाखै। खालायदोंमोन खनसे, रिसिभ खालामनानै रायलायाखै। आरो बिदि दसेनि उनाव फन बुबाय आङो, बेना मबाइला सुइच अफ। दासिमबो कल बुगासिनो दङ फनखौ, दासिमबो सुइच अफ बिनि मबाइला। नों नागिरदों ना नागिराखै? आं नागिरदों राजक'टआव हारसिङै 2 घन्टा मोनाखै, लोगो मोनाखै आं। दिनै नों मा लुबैयो? आं बेखौनो लुबैयो, फैफिनदों आंनि हिन्जावा, आं गनायनानै लागोन। आरो फिसा हौवा सासेल' दं 9 बोसोरनि। दा आलाय-सिलाय गाबगासिनो दं बिस्रा। मा मावगोन मा जागोन बेखौ दा एसे टेनसनाव दं आरो। दा नों मा खावलायगोन रायजो राजाखौ? रायजो राजाखौ खावलायगोन आं, लामा सामायाव लोगो मोनोब्ला फट' होनादों हमनानै दोन, आं बेखौथ' खावलायदों आरो रायजोफोरखौ। औ, गाहायाव नाम्बार होनाय दं, बे कन्टेक्ट खालामनानै खबर हरबानो जाबाय आंनो। औ, खावलायनाय थाबाय। आच्छा, मा जादों आदै बुंलाय? आंनि बिहामजो बिहुलाया माने बिसोर बिसि फिसाय गुजरातआव खामानि मावनो थांदोंमोन दा। ओमफ्राय दा खामानि मावनायाव बिसोर न'आव फैनायनि दिन लादोंमोन। 17 थारिखआवहाय बिसोर सानैजों रायलायनानै सि जोम सोदोंमोन, फैनायनि टारगेट लादोंमोन। 6टा समावहाय बियो ट्रेन हमनो थाखाय फिसायनावहाय 3 थाखा बिनानै टाउनाव गस्ला बायदोंमोन। बे गस्ला बायनायनिफ्रायनो मानसिया फैफिननो रोङाखै आरोखि। ओमफ्राय दा फिसायाबो नागिरबाय, फन खालामलायबाय लोगोफोरनाव, माने दासिमावहाय बेखौ नुवाखै आरोखि। दा जे आंना सासे फिसौ दङ, दा बियो न'खराव बिनि जानाय लोंनाय खामानि मावनो, जानाय लोंनाय होनो थाखाय बिराद दुखुआव दङ। दा बिनि थाखाय आङो बिराद जाल्लायाव दङ आरोखि बिफायाबो आरो बिहावाबो। दा जुदि अननानै सोरबाफोर नुयोब्ला बेखौ गाहायनि नाम्बाराव नायनानै माने जेन' खिथाहरफिननो हायो।